Ye. Hah? Gimana kon? Kita sih ya. Lalu, kalau. Pitoro kiki sabole paino. Aru? Mundir আছে no. Aru oino ki আছে oino bele? Kasio? আছে no. Ini kiki khai? Kasio? Hah? Kol aru? Bukan mas. Kasih nih bukan mas. Oh. Hello guys, दा फाइनाली जोङो नाग संगराव सफैबाय दा नोंथांमोननो दिन्थिनोसै दा बेयाव माने गोबां खासेव नुयो होननानै बुंदों बे जायगायाव नाग संगराव मोनसे फुख्रि दं बिलो दं बेयाव गोबां खासेव दं होननानै बुंदों दा गोबां मानसिफोरानो माने खासेव नायनो होननानै कमेन्टआव लिरदोंमोन दा बेखायनो आं नैबेयाव फैबाय नोंथांमोननो खासेव दिन्थिनो नैबेयावनो दं खासेवा बे फुख्रियावनो बे बिलोआवनो माने खमसे खम एटलिस्ट माने बेयो 2-4 बिगासो जागोन माने नै फुख्रिया स्कुवेर फुट माने बेयाव ओरैबायदि खासेव दं माने अनजिमा गैया माने एकदम सा हिसाब दा नोंथांमोना नायनो हागोन आं दिन्थिनोसै Ye, itu aja. Ahi besi deh, zak-zaknya ahi besi itu sampai gitu. Itu raga ini kita lagi. Mau bilang mau nomor handphone mau bilang. Mau jangan pakai barang lo mau sih. Itu malah ini. Itu video bebas semua. Apa nasi? Masih lihat kadar-kadar. Kalian saya, nagaran saya. Saya tahu cuma. Manusia. Saya tahu. Sedang saya berarti betul. Jadi kalau di kudang baju kalau lain aja. Nagaran putar ini. Ibar naik deh. Nagaran saya mau kaina, ya nagaran kamu saya kan ni. Ini, nagaran dah dia. Ini cuma honda kamu. Ya ada betul. Turtle. Masih dekat di sini. Masih santai mas. Super friendly turtle. Turtle. Karena saya boleh bisa semakin balik. This is the temple of Nakshankar. Maka segera pergi bawa ke sini. Ini kita dorong. Aku dikasih. Ini dia. Ya, masuk. Nagari islang kita nak dulu. Goबां मानसिफोरानो बे नाग संगराव फैनानै खासेवनो बायदि जुनारनो माने ना गोरान थालिर फिथाइ बायदि फिथाइ सामथाइ जाहोनानै बिराद मोजां मोनो दा गोबां लोब फैगासिनो दं दा नैबे आरो फैगासिनो दं गोबां मानसिफोरानो फैगासिनो दिनै मागो दमासिनि दिन दिनै मानसिफोरा बेबायदि जाहोनानै लोंहोनानै जोबोद गोजोननाय लायो आरो मन्दिराव बे थानसालियाव माने आलारि बाथि फोजोङो बायदि इसोरनि सेराव आर'ज गाबो मोजां गोजोन सान्थिनि थाखाय आर'ज गाबो गथ' गथायफोरनि थाखाय मोजांनि थाखाय आर'ज गाबफैयो बे नाग संगर थानसालियाव नोंथांमोननो दिन्थिदों नैबे जायगायानो दा जोंबो बेयाव फैबाय दा गोबां दिननिफ्रायनो खोनाबाय थायोमोन बेयाव खासेव दं होननानै दिनै माने मोगथाङाव नायनो फैथारबाय दा लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिबाय
ना गोरान hukan mas ইতিমধ্যে চাবলৈ পাইছে শুকান মাছ খাদ্য গ্ৰহণ কৰিছে Guys, you have been seen right now you have been seen there are lots of turtle, so many turtle here. Yung kang belas karena Bila ba जोंनाव जेबो मालाय ना गोरान मिथिनायफ्रा ना गोरान लाबोना फैयो आयाव Aw, माबा मोनसे गियो माने इसोरबो bagdaw dong. ini नुवाखै Shocking. ini People love the turtle and gives so many banana and